खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTCआव आरोबाव साख्रि ओंखारदों। BTC क'क्राझारआ 569 ग्रेड 3 आरो 4 मासिनि थाखाय थिसनलाइ फोसावबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ क'क्राझार जिल्लायाव गुबुन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मासिनि थाखाय 569 मासि खालि जायगाफोराव थिसननायनि थाखाय फोसावबिलाइ फोसावदों। बे थिसनथाइ हाबाफारिनि थांखिया खुंथायारि हाबाखौ गोख्रों खालामनो थाखाय गौथुमनि मावख'फोराव गुबुन मासिफोरखौ आबुं खालामनाय। लांदां जायगानि गुवारै फोरमायथिया जादों ग्रेजुवेट थाखो एबा समान मासिया 190, हायार सेकेन्डारि थाखोनि मासिफोरा 130, HSLC थाखोनि मासिया 60, सालायगिरिनि पस्टफोरा 19, ग्रेड 4 नि मासिया 170। गोसो गुदुं बिनायसाफोरा BTCनि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आर'जलाइ होनो हागोन। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 21 एप्रिल 2025। बिनायसाफोरखौ आर'ज गाबनायनि सिगां मावख'आरि वेबसाइटनिफ्राय आरजाथाव सायख'नाय बिखान्थि आरो गुबुन फोरमायथिफोरखौ नायग्रोमनो बोसोन होनाय जायो। नैथि खौराङाव दङ SBI फाउन्डेसनआ इन्डिया फेल'शिपनि थाखाय 13थि बेचनि लाइमोनफोरनि थाखाय आर'जलाइ हांख्रायदों। स्टेट बेंक अफ इन्डियानि CSR दालाइ SBI फाउन्डेसनआ गावनि युथ फर इन्डिया फेल'शिप हाबाफारिनि 13थि बाहागोनि थाखाय अनलाइन आर'जलाइ हांख्रायहरदों। बे 13 दाननि गोलाव हाबाफारिया 21 निफ्राय 32 बोसोर बैसोनि ग्रेजुवेट आरो लाइमोन फालांगियारिफोरनि थाखाय गासै भारतआव 13 मुंदांखा NGOफोरजों लोगो जानानै गामियारि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो आरो मोजां खाबु होयो। गोसो गुदुं बिनायसाफोरा स्क्रिनआव होनाय वेबसाइटआव अनलाइन आर'जलाइ होनो हागोन। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। बे हाबाफारिया सोलोंथाइ, आइजोफोरखौ गोहो होनाय, सावस्रि, गामियारि जिउ राहा, आबहावा आरो गोबां बायदि 12 गोनांथार आयदाफोराव गोसो होयो। सायख'जानाय फेल'फोरा गामियारि हारिफोरजों हाबा मावनायनि रोंमोनदांथि मोनगोन। दासिम 640 नि बांसिन फेल'फोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों, जाय 20 रायजोनि 250 गामिफोरनि 1.5 लाखनि बांसिन सुबुंफोरनि सायाव मोजां गोहोम खोख्लैदों। SBI फाउन्डेसननि सामलायगिरि बिथोनगिरि आरो CEO सन्जय प्रकाशआ बुंदोंमोन दि फेल'शिपआ हादोर दानायाव बिहोमा होनायजों लोगोसे लाइमोनफोरनि गेजेराव दैदेननाय आरो जेंना सुस्रांनायनि रोंग'थिखौ जौगाहोनायाव मदद होयो। आरजाथाव आर'ज गाबगिरिफोरा भारतारि नोगोरारि, OCI कार्ड गोनां एबा भुटान एबा नेपालनि नोगोरारिफोर जानांगोन। थामथि खौराङाव दङ AESRBआ स्टेट इन्जिनियारिं फरायसालिमाफोराव अनलाइन आर'जलाइ हांख्रायदों। आसाम इन्जिनियारिं सिबिथाइ थिसनथाइ बर्ड AESRBआ गोजौ सोलोंथाइ, आरोंदायारि बिफान, आसामनि सिङाव रायजो इन्जिनियारिं फरायसालिमाफोराव लेङाइ बिबुंगोराफोरनि थिसनथाइनि थाखाय अनलाइन आर'जलाइ हांख्रायहरदों। गासै 60 मासि फोसावनाय जादों, जेराव लेङाइ बिबुंगोरा आरोंदायारिनि थाखाय 54 मासि आरो लेङाइ बिबुंगोरा आरोंदायारि नङिनि थाखाय 6 मासि दं। गोसो गुदुं बिनायसाफोरा मावख'आरि वेबसाइट www.aesrb.in आव थांनानै अनलाइन आर'ज खालामनो हागोन। अनलाइन आर'जलाइखौ जमा होनायनि जोबथा खालारा 22 एप्रिल 2025। आरजाथावना रोंग'थि आरो गुबुन फोरमायथिनि सोमोन्दै बांसिन गुदि खिथानि थाखाय बिनायसाफोरखौ AESRB वेबसाइटआव थांनो बोसोन होनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ धुबुरीनि रां जाख्ल'नायनि केसआव इउक' बेंकनि मावथिखौ हमदों। धुबुरीनि खोला सालमारा दालाइनिफ्राय गोबां बिबांनि रां जाख्ल'नायनि दायाव आसाम पुलिसआ इउक' बेंकनि मावथि शिव शंकर प्रसादखौ खाबाय। प्रसादखौ 6 एप्रिलाव बिहारनि हाजीपुर ब्लकनि सैदपुर रजौली गामिनिफ्राय खानाय जादोंमोन। फुंनि 4:30 रिंगासोआव अपारेशननि समाव पुलिसआ बिथांनिफ्राय 10 लाख नोगोद रांबो बोखांनो हादोंमोन। उनाव पुलिस सामलायगिरि नवीन सिंहनि बिथोनाव बिथांखौ आसामाव लाबोफिननाय जादोंमोन आरो 7 एप्रिलाव धुबुरी सदर पुलिस थानायाव सौहैदोंमोन। माखासे बायगिरिफोरा गावसोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां गोमानायनि अजद होनायनि उनाव बे केलेंकारिया सोराङाव फैदोंमोन।
मोनसे इसिङारि नायबिजिरनायनि उनाव बेंकआ मिथिनो मोनोदि प्रसादआ अजद होनाय बायदियै बायग्रा जमा खालामनायनिफ्राय फ्राय 8 लाख रां जाख्ल'दोंमोन। बेंकनि रिजार्भनिफ्राय आरोबाव 26 लाख रां गोमानाय मोनदोंमोन। बे संदाननायनि उनाव दालाइ सामलायगिरि सिरादिप पलआ धुब्री सदर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। पुलिसआ दा आद्रा थानाय रांखौ मोनफिननो आरो केलेंकारिनि आबुं फोरमायथिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ संग्रा गेस एलपिजिनि बेसेना गासैबो बाहायगिरिफोरनि थाखाय मोनफ्रोम सिलिन्डाराव 50 रां बांदों। सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव। अनसुंथाइ मोननाय आरो अनसुंथाइ मोनै बाहायगिरिफोरनि थाखाय एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 50 रां बांहोनाय जादों। मिरु मेट्रपलिटान मन्थ्रि हरदीप सिंह पुरीआ 7 एप्रिल समबारखालि बे बांनायखौ फोसावो। गोदान रेटफोरा 8 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। प्रधानमन्त्री उज्ज्वला योजना (पीएमयूवाई) मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय बेसेना मोनफ्रोम सिलिन्डारनि बेसेना 500 रांनिफ्राय 550 रांसिम बांगोन। गुबुन बाहायगिरिफोरनि थाखाय बेसेना 803 रांनिफ्राय 853 रांसिम बांगोन। मन्थ्रिया बुंदोंमोन दि थाव कम्पानिफोरा साब्सिडी गोनां गेसनि बेसेननि जाहोनाव 43,000 कौटि रांनि खहाखौ सुफुंनो थाखाय बेसेन बांहोनाया गोनांथार। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि 2-3 सप्तानि उन बेसेनफोरखौ नायबिजिरनाय जायो। बे समावनो फालांगियारि बाहायगिरिफोरनि थाखाय एसे गोजोननाय मोनदोंमोन। थाव फालांगियारि कम्पानि (ओएमसीएस)फोरा बावैसो 19 किल'ग्राम फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 41 रां खमायदों। दिल्लीयाव गोदान बेसेना दा 1,762 रां जाबाय। ओएमसीफोरा 1 मार्च खालि गाहाय नोगोरमाफोराव फालांगियारि एलपिजिनि बेसेनखौ 6 रां बांहोनायनि एसे उनावनो बे बांनायखौ नुनो मोन्दों। 6थि खौराङाव दङ वाराणसीआव सा 23 सुबुङा 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि अजद। मोनसे सोमोनांथाव जाथाय। वाराणसीनि पान्डेपुर लालपुर ओनसोलनि सासे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाया अजद होदों दि 7 सानसिम सा 23 सुबुङा बिखौ हानजा जिनाहारि खालामदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला हिन्जावसाया 29 मार्च 2025 मायथाइयाव गोमादोंमोन, जेब्ला बिनि अनजालुआ बिखौ सिग्रानि हुक्का बारआव लांदोंमोन। उनाव बिथांजोखौ 4 एप्रिलसिम सहरनि गुबुन गुबुन हटेल आरो थावनिफोराव लांखारनाय जादोंमोन, फेग्रा मुवा होनाय जादोंमोन आरो जिनाहारि खालामनाय जादोंमोन। हिन्जावसाया 4 एप्रिलाव न'आव फैफिनदोंमोन आरो गावनि गिख्रंथाव मोन्दांथिखौ गावनि नखरजों फोरमायदोंमोन। बेनि उनाव बिथांजोनि बिमाया 6 एप्रिलाव पुलिस गसर थिसनो। पुलिसआ राज विश्वकर्मा, समीर, आयुष आरो सा 11 सिनाय मोनै सुबुंफोरजों लोगोसे सा 23 सुबुंफोरनि बेरेखायै एफआइआर रेजिस्टार खालामदों। दासिम पुलिसआ सा 6 दायनिगिरिफोरखौ खाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। लोब्बा थानाय गासैखौबो सिनायनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोरनि सीसीटीवी फुटेजखौ आनजाद नायनाय जादों। बे केसआ गासै ओनसोलखौनो सोमोनांहोदों आरो पुलिसआ गासैबो दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो खोथा होदों। 7थि खौराङाव दङ क'क्राझाराव बीजेपीनि हाबनाय मेल। रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों। क'क्राझार जिल्लानि 12 नं सालाकाथि काउन्सिल बियाबनि कालीपुखुरियाव रोजा रोजा हौवा रायजोफोरा मोनसे बीजेपीनि जयनिं रेलियाव बाहागो लायो। बिजनी बियाबनि बीजेपी एलए अजय राय, क'क्राझार जिल्ला बीजेपीनि आफादगिरि गहाइन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बनेन्द्र बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि लोगो बिबानगिरि जितु किशन, बिटिसि मावफुं सोद्रोमा सजल सिंह, क'क्राझार जिल्ला बीजेपीनि आफादगिरि कबिता बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिथांमोनहा नुजाथिदोंमोन। हाबाफारिनि जोबनायाव बीजेपीनि एमएलए अजय रायआ खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदोंमोन दि बीजेपीआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बीजेपी दोलोनि खान्थि आरो आदर्शजों गोसो बोनो हानानै दिनै कालीपुखुरियाव खुंजानाय जयनिं मेलाव गुबुन गुबुन समाजारि आफादनि सोद्रोमाफोर, गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोर, आबादारिफोर, फालांगियारिफोर बायदिफोरजों लोगोसे सा 1700 सो सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बिटिसि बिसायख'थिनि सिगां जोंनि थांखिखौ जाफुंहोनाय जागोन होनना बुंनानै एमएलए अजय रायआ बुंदों दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गोबां बिबांनि मासि लानानै देरहागोन।
BTCआव जाय दोलोआ गोजोन लाबोदों बे दोलोआ BJPआ बे मिजिंजों दि BTCखौ खम समनि गेजेराव गेरुवा खालामनाय जागोन होनना बुंनानै MLA अजय रायआ बुङो दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो BJPनि आफादगिरि दिलीप शइकियाआ सिगाङावनो बुंखाबाय दि बिसायख'थिया गासैबो मासियावनो गेलेगोन। बेनिखायनो MLA अजय रायआ बुङो दि सुबुंफोरा राय होयोब्ला सोरखार दागोन। गुबुन फारसेथिं मैयानि जयनिं मिटिंआव बेखौबो सोरजिनाय जादोंमोन। BJPनि रेलिफोराव बाहागो लानो फैनाय आइजोफोरनि मोनसे थाखोआ बुंदोंमोन दि बिसोरो इयुनाव BJPनि मेलफोराव थांनाय नङा। फुंनिफ्रायनो गोबां हौवाफोर आरो हिन्जावफोरा अनसुंथाइ होनायनि जोबनायाव BJP दैदेनगिरिफोरा जोबोद गोबाव सौफैनायनि उनावसो बाहागो लानाय मेला जागायदोंमोन। फुंनिफ्रायनो आइजोफोर जाय मुथिसे जाग्रा आदार आरो दैनि बथलनि थाखाय जुजिगासिनो दं, लोगो हमग्रा थावनिनिफ्राय गाव गावनि न'नि थाखाय ओंखारलाङो आरो इयुनाव बेबादि हाबाफारियाव बाहागो लाया होनना होसिख्रावना बुङो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।